थांनाय 78 बोसोराव भारत उदांस्रि जानायनि 78 बोसोर जानायनि उनावबो ट्राइबेलफोरनि रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनो कुनु मानसियानो नाजायाखैमोन नाथाय जोंनि सरकारा दिनै बेखौ नाजादों हाग्रामानि दिनाव नैबे एनटिपिसिखौ बानायनाय जादों नाथाय बिथांमोना 8% करि फैसा लानानैसो बे खामानिखौ मावदोंमोन जाय हाग्रामाया गावनि बिहावनि नामाव 3000 बिगानिख्रुइबो बांसिन फरेस्ट रिजार्भखौ दानफ्लंनानै साहा बागान खालामदों जेखियानो जाथों हाग्रामाया जियानो मावाथों जेखि इनस्टिगेट खालामदों जोङो मोनसे बाथ्राखौ स्पष्ट जे परबत जरानि हानि जेंनाखौ जों फोजोबनो थांगासिनो दङ नाय जोंनि जा थार्मेल पावार प्रोजेक्ट बेखौ दिनै दुलाराय बर'फ्रानो नांगौ गोनांथिखौ दिनै हमदांनो हादों मोनसे खोथाखौ जों नायनांगोन जे थांनाय 78 बोसोराव भारत उदांस्रि जानायनि 78 बोसोर जानायनि उनावबो कुनु ट्राइबेल एरियायावहाय मोनसे इन्डास्ट्रि गायसननानै ट्राइबेलफोरनि रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनो कुनु मानसियानो नाजायाखैमोन नाथाय जोंनि सरकारा दिनै बेखौ नाजादों औ 17 बोसोरनि समाव हाग्रामानि दिनाव नैबे एनटिपिसिखौ बानायनाय जादों नाथाय बिथांमोना 8% करि फैसा लानानैसो बे खामानिखौ मावदोंमोन किन्तु जोङो दिनै कुनु पार्सेन्टनि खोथा गैया कुनु जोङो थाखा फैसानि सिन्था खालामालासिनो जोंनि दुखिया न'खरफोरा माबोरै रांखान्थि बिथिङाव जौगाखांनो हागोन जोंनि आनइमप्लयमेन्ट जेंनाखौ जों माबोरै फोजोबनो हागोन बेफोरबायदि थांखिजोंसो जोङो हालाम जौगाहोनाय रांखान्थि जौगाहोनाय राजखान्थि आरो समाज बेबस्थाखौ जौगाहोनायनि थाखाय जोंनि सरकारा बे हाबाफारिखौ लादों बेनिखायनो दिनै बिपिएफखौ जोङो मोनसे बाथ्राखौ आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों थांनाय 17 बोसोराव बिथांमोना गुबुन कम्पानिफोरनिफ्राय रां लानानै कम्पानिफोरखौ डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बाहायनानै गावसोरनि व्यक्तिगत मुलाम्फानि थाखाय मावदोंमोन सानदोंमोन जानो हागौ जे बिपिएफआबो दे जोंनि नैबे इन्डास्ट्रि गायसननायाव जोंहा व्यक्तिगत सार्थ दं होननानै जायनि जाहोनाव दाखालि बावैसो बिथांमोननि माखासे लिडारफ्रा बै कम्पानिफोरजों लेनदेन खालामनानै दा कमप्रमाइसआव फैगासिनो दङ आरो बिथांमोनानो दिनै पाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 नि मानसिफोरखौ रिभलुसन खालामनाङा स्ट्राइक खालामनांगौ होननानै इनस्टिगेट खालामनानै मानसिखौ नारसोमनानै पेट्रल लुनानै लानायसिम अबस्थायाव लांदों किन्तु बिथांमोनानो दिनै गामि थांनानै जेबो खालामनांला जायखिजाया मोजां लामायाव फैगासिनो दङ जों सावरायगासिनो दङ होननानै बिथांमोना रायजो राजानि खाथियाव थांदों आरो मोनसे बाथ्राया स्पष्ट जाय हाग्रामाया गावनि बिहावनि नामाव 3000 बिगानिख्रुइबो बांसिन फरेस्ट रिजार्भखौ दानफ्लंनानै साहा बागान खालामदों किन्तु परबत जरा ओनसोल बायदियाव बिगासेबो न'खरसेबो मानसिनो बिगासेबो हानि पाट्टा होनो हायाखै बे मानसिया जोंनि मानसिफोरखौ जोंनि सोदोमस्रि गोनां बा आब्रुथि गोनां जोंनि बर' फिसाफोरखौ दिनै लोरबां खालामनो थाखाय जाबायदि इनस्टिगेसन खालामदों बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा जेखियानो जाथों हाग्रामाया जियानो मावाथों जेखि इनस्टिगेट खालामदों जोङो मोनसे बाथ्राखौ स्पष्ट जे परबत जरानि हानि जेंनाखौ जों फोजोबनो थांगासिनो दङ दाखालि जोङो 1247 न'खरनि हानि पाट्टाखौ होदों फैगौ 29 तारिखआव बे बैथि दाननि 29 तारिखआव जोङो 1500 न'खरनो हानि पाट्टा होनो थांगासिनो मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव आरएनबी र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द आईटीआई क'क्राझारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द आईटीआई क'क्राझारआ गासै 9 भकेशनेल कोर्स लानानै फैदों आरो बे 9 भकेशनेल कोर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कोर्स 2 years कोर्स स्टेनोग्राफी 1 year कोर्स COPA कम्पिउटार ऑपरेटिंग एंड प्रोग्रामिंग असिस्टेंट 1 year कोर्स ब्यूटी एंड वेलनेस 1 year कोर्स सिविंग टेक्नोलॉजी 1 year कोर्स ब्यूटी एंड वेलनेस आरो सिविंग टेक्नोलॉजीआव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन ब्रह्मानन्द आईटीआई क'क्राझाराव हाईली क्वालिफाइड फेकाल्टीज दं आरो 100% जब एसिस्टेंट बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ बेयाव CIPET टुल गुवाहाटी बायदि नेशनल इनस्टिट्यूटफोराव एजुकेशन टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशॉप बङाइगाव APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द आईटीआई क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 863868324 मबाइल नम्बराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन